खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे फेग्रा मुवा सन्देह गोनां साप्लाइ खालामग्रा हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि सासे सन्देह गोनां मुलि जगायग्राखौ चाम'ली जिल्लायाव फेग्रा बेसाद दैथायहरनो थाखाय हेलिकप्टार बाहायनानै हमनाय जादोंमोन। पुलिसआ 30 बोसोर बैसोनि आलक थब्लियालनिफ्राय 7 ग्रामनिबो बांसिन हेर'इनखौ जब्द खालामो, जायखौ रबिबाराव गौसर हेलिपेडनि साखाथियाव हमनाय जादोंमोन, जेब्ला बिथाङा जली ग्रान्ट बिरखं गाथोननिफ्राय लानाय मोनसे साफरनिफ्राय ओंखारदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं गेस बाहायग्राफोरनि खर'आव गिदिर थांगोन, माखासे खामानिफोरखौ मावना लायाबोला मोननाय नंला LPG गेस साब्सिडिखौ 31 दिसेम्बरावनो LPG एजेन्सियाव आधार कार्डजों लोगोसे E-KYC खालामाब्ला LPG गेसनि खाबु मोननायनिफ्राय गोजानाव थानांगोन होनना गेस एजेन्सिया फोसावथाय होदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं सा 2 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। बावैसो जानाय मोनसे जाथायाव त्रिपुरानि बिबानगिरिफोरा सा 2 बांलादेशी नोगोरारिफोरनि मोनसे हानजाखौ हमदोंमोन, जाय गोजां बोथोरनि जि फानग्राफोरनि मुङाव रायजोआव थागासिनो दंमोन। त्रिपुरानि क'वाइ जिल्लायाव थानाय तेलिमुरायाव सनिबारनि मोनायाव हमनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि सासे गागि पुलिस मावख'गिरिनि बादिब्ला बे सुबुंफोरा गावसोरखौ उत्तर प्रदेश आरो आसामनि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय फालांगियारि महरै दिन्थिदोंमोन, जाय बे खबारखौ जायगायारि ओनसोलाव भारायाव थाग्रा जायगा रैखा खालामनो थाखाय बाहायदोंमोन। गोजां बोथोर सफैनाय लोगो लोगो तेलिमुरियाव मोनसे खथा भारायाव लानाय बिसोरनि आदब खान्थियाव दंमोन, जेराव बिसोरो गोजां बोथोरनि जि-जोमफोरखौ न' फाननायाव नांथाबगासिनो दंमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि दायनिगिरिफोरा आसाम आरो उत्तर प्रदेशजों सोमोन्दो थानायनि दाबि खालामनानै नंखाय सिनायथि बिलाइ होनानै गावसोरनि न' बिगोमाखौ थगायदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै सोलिबाय थानाय दावहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। मख'नो गोनांदि आसामनि काछार जिल्लायाव आयेन बाहायग्रा बिबानगिरिफोरा 10 कौटि रांनि अनुमानित बेसेनजों YABA टेब्लेटफोरखौ जाफुंसारै जब्द खालामदोंमोन। काछार पुलिस आरो सिमा रैखाथि हानजा BSFजों जथायै खालामजानाय अपारेशना सिलचरनि सलसाफरा ओनसोलाव नसुंसेनि रायजोनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ नोजोर होनानै जोबोद सांग्रां नागिरनाय समाव जादोंमोन। बे जब्दआ बिबानगिरिफोरनि सांग्रां नाजानायनि फिथाइ महरै जादोंमोन, जाय आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिजों जुजिनायाव हेफाजाबारि राहाफोरनि गोहोमथिखौ दिन्थियो। अपारेशननि समाव आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा जाथाय जानाय जायगायाव 7 सुबुंफोरखौ हमदोंमोन, जाय ओनसोलाव सोलिबाय थानाय फेग्रा मुवा फालांगि नेटवर्कनि थाखाय मोनसे मख'जाथाव खहा जानायनि इसारा होदोंमोन। हमजानाय सुबुंफोरा दा नायबिजिरगासिनो दं मानोना बिबानगिरिफोरा नेटवर्क आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि आबुं सिमाखौ बेखेवनो खामानि मावो। बाथि रादाबाव दं RSS आरो गुबुन हिन्दु हानजाफोरजों मदद होजानाय हादोरनाङै फोसावनाय जागासिनो दं, जाय हादोरनाङैनो रोजा रोजा थागिबि सुबुंफोरखौ फारिलाइयाव सोजानाय हारिसाफोरनि फारिलाइनिफ्राय बोखारनांगौ होनना दाबि खालामनो थाखाय फेब्रुवारियाव हादोरनि राजथावनियाव ज'जानो हागौ। बर'दिननि मोनाबिलियाव रांचीआव 5,000 थागिबि सुबुंफोरखौ जनजाति सुरक्षा मन्चनि सिङाव लामायाव ओंखारबोनाय नुनो मोन्दोंमोन, मोनसे सावराय जथुम जाय हिन्दु थागिबिसाफोरखौ मोनसे जौसाङाव लाबोनो थिरांथा लादोंमोन। JSMआ बुंदों दि खृष्टान धोरोमखौ बोजबना लानाय थागिबिसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव चार्च आरो मिशनारि फसंथानफोरनिफ्राय
मदद मोनो आरो बिसोरो राङारि मददबो होनाय जायो। बियो बिसोरखौ समाजारि आरो रांखान्थियारि महरै गावसोरनि धोरोम सोलायजायै हेफाजाबगिरिफोरनिफ्राय गोजौआव लाबोयो होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।